Menang relasi semua sonapur dimana kajian jemaatkan izin menang 2019 ini nyatanya ramai sesuatu penggal dari sinar be habafaरि yang menjaga hariman dalam jam 2019 ini TRS Polat sesuatu kita karena kesini जों बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि कार्ड मेनेजार बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार गणेश बसुमतारी बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जथायै बिसना जिल्ला हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि बेरेंगति मोसाहारि आयं आरो लोगोसे बिनिनो नेहाथारि राकेश नार्जारि बिथां आरो लोगोसे नैबे सनापुर इउएन एकाडेमिनि मानगोनां फोरोंगिरि आरो गोदानमोन आरो लोगोसे उन्दै फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसेयैनो सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बिहराम बसुमतारी फंबाय आरो लोगोसे नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बे फरायसालियाव फरायनाय फरायिफोर जिथु दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोआरि सोलायनाय मावथांखिनि बिथाखौ लानानै जिथु हारिमु मावबादा बेयाव जिथु जों मावबादा लादों बेखौ सालायलांनायाव जिथु फोरोंगिरि हिसाबै बाहागो लाफैदों बिसोरो माखासे समखौ गोरोबहोनायाव जों बिसोरखौ गुबुनाव थिनहरनांगौ अब्लाबो बिसोर फंबायमोना बेयाव बाहागो लाफैगोन दा बिनि सिगांनो आङो जिथु जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनखौ आं सिनायथि होनो सानबाय दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोनगोन बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रनसाय फंबाय बसुमतारी फंबायखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय खुलुमबाय। बाहागो लानाय प्रहलाद बसुमतारी बिथां असरगिरि बिथांखौबो खावलायबाय लोगोसेनो स्पिकार गणेश बसुमतारी जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि बेरेंगति मोसाहारि आयंखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसेयैनो बे बिसना जिल्ला हारिमु आफादनि नेहाथारि राकेश नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ खावलायबाय आरो लोगोसेयैनो मोनसेयैनो बे फरायसालिनि फोरोंगिरि आरो जोंनि बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि कार्तिक नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ खावलायबाय आरो लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो दंबावो जोंहा सोनाब गहपुर दख'रानि हारिमु नेहाथारि फंबाय बिहराम बसुमतारी फंबायखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो जोंहा नोंसिनिनो फोरोंगिरि महेश बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। दायो समखौ नोजोर बोनानै जोंहा समा एसे उथां-फाथां जाबाय थाबाय नोंसोरखौ जों दहाय 3 बाजियावनो सम होदोंमोन 3 बाजियाव नोंसोरखौ फरायसालि गखांनानै जोङो माने फैनानै आरो ओंखाम जानानै बेबायदि मोजां लागोन सानदोंमोन खिन्थु नोंसोर माखासे थाङाखै होननाय खोनानानै जोङो थाबनो हाबाफारिखौ फैनांबाय दा बेयाव जोङो समखौ गोरोबहोनो हायासै बेनि थाखाय नोंसोर निमाहा बिबाय। दायो बड'फा गोजोआरि सोलायनाय मावथांखिजों जितु बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय गोबां हाबाफारिफोर लायो दा बेफोर हाबाफारिनि गेजेराव हारिमु मावबादा जितु बैसागु फैबाय थादों बेखौ नोजोर बोनानै हारिमु मावबादाखौ मोनफ्रोमबो जायगायाव लादों दा बे नोजोरखौनो लानानै दिनै नोंसोरखौ जोङो फरायनायजों लोगोसे नैबे माखासे गावनि सोलोंलांनांगौ फरायनायजों लोगोसे सोलोंलांनांगौ माखासे खामानिफोरखौ जोङो बे मावबादानि गेजेरजों दामनाय देनाय आरो मोसानायखौ जोङो फोरोंगोन जोङो बेयाव दिनैनिफ्राय जागायनानै जोङो बेखेवनानै गाबोन जोङो नोंसिनि फरायसालि गखांनानै जों बेखौ लागोन सानबा जायो बा सप्तासे जायो जों बेखौ समखौ नोजोर बोनानै लासिगोन
दा बेयाव नैबे दिनैनि हाबाफारि आलासिफोर दंफैयो बेनिखायनो जोंनि बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि गोनां रनसाय खुंगुर बसुमतारी फंबायखौ मुसाहारि फंबायखौ बे हाबाफारिखौ फंनैसो बुंनो खावलायो। गिबियावनो फैबाय थानाय जे रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिदों। दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ सामलायनाय बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि मानगोनां प्रबिन बसुमतारी आदा, बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां गणेश बसुमतारी आदा, बे गोथार हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि प्रहलाद स्वरगियारि आदा, आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानाय बिसना जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आरो नोंसिनिनो बे सनापुर UN एकाडेमिनि फोरोंगिरि मानगोनां कार्तिक नार्जारि आदा, आरो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि हारिमु मावबादा, बेयाव बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिसनाथ जिल्ला हारिमु आफाद जथायै जि मोनसे बे मेहेरगोनां फोरोंथाइ बादाखौ मावफुंनो आखायाव लानायाव बेयाव बाहागो लानो हानाय बिसनाथ जिल्ला हारिमु आफादनि आफाद राजा फंबाय आरो बे फरायसालियाव फरायबाय थानाय बयनिबो आंगोनिबो आंगो फरायसुला फरायसुलि बयनिसिमबो बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। खोब नैबे समाव जोङो बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि आरो बिसनाथ जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन। मानो होनब्ला दिनै नैबे फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जि मोनसे बड'फानि जि सिमां जे बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि महर मोननांगौब्ला जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानांगोन। फरायसुला फरायसुलिफोरा फरायनायजों लोगोसे गावनि जि दोरोङारि दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय बेफोरखौबो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बेखौ सोलोंलांफानांगोन। जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि फरायसुला फरायसुलिफ्रा बे उन्दै बैसोनिफ्रायनो जाहाथे फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे मोजां सोलोंथाइखौ लानानै जाहाथे जोंनि जि दामनाय देनाय आरो मोसानाय बेखौबो फरायनायजों लोगोसे जाहाथे लांफानानै साफा साफा मोजां दामगिरि बा मोसागिरि जाहैनो हायो। दा बे थांखिखौ लानानैनो जि जोंहा जिहेतु बैसागुआबो दिनैनिफ्राय लानानै बारा गोबाव दिन गैलिया, बेनिखायनो बे जि समखौ लानानै बे फोरोंथाइ बादाखौ बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिसनाथ जिल्ला हारिमु आफादा बे मावबादाखौ लानो नागिरदों। बेनिखायनो आङो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ खावलायनो सानदों बे मावबादा लानानै मावबादा जेसेबां दिन लागोन बेयावल' सोलोंनानै जाहाथे थाया, साफ्रोमबो सोलोंगिरिफ्रा जाहाथे गोसो गोथारै गोसो होनानै सोलोंगोन आरो जेब्ला नों एसे एनै दामनाय देनाय बा मोसानायखौ नोङो जि सोलोंलांगोन बेखौ जाहाथे नोङो इयुनाव नोंनि जि देरनाय लावनाय बे समाव जाहाथे नोङो जेब्लायबो नोंनि सोलोंथाइजों लोगोसे बेखौ लानानै थांफागोन, बेखौनो आं खावलायदों। मानो होनब्ला जों नुबोदों दिनै सोलोंथाइजों लोगोसे नोङो जुदि दामनाय देनायाव बा नोङो मोसानायाव जुदि नोङो मोजां दिन्थिनो हायोब्ला बेनि गेजेरजोंबो नोङो नोंनि जिउ राहा दानायनि माखासे बिथिङाव नोङो आवगायनो हायो। दिनै जोङो बुंनांगोन मासुममोनखौ बयबो मिथिगौ, दिनै प्रनिता स्वरगियारिमोनखौ मिथिगौ। दिनै बिथांमोनहा DID बायदि मोनसे रियेलिटि श'आव दिनै मोसानानै जोंनि
बर' हारिनि मुंखौ दिनै बयजोंबो मिथिजानाय दिनै बिथांमोनहा जाहोनो हादों। दा दिनै नोंसोरबो जि मावबादानि गेजेरजों जि सोलोंथाइखौ सोलोंगोन बेयाव नोंसोरो गोसो होनांगोन। गोसो होयोब्लासो नोंनि सोलोंनायावबो नोङो मोजां रोंगौथि जानो हागोन। ओरैनो बे मावबादायाव जि दिन लाया मानो सप्तासेयानो जा बा सप्तानैयानो जा बे सानाव जुदि नोंसोरो गोसो होनानै सोलोङोब्ला गोसो होनानै जुदि सोलोङाब्ला बे मावबादाया ओरैनो लागारनाय बायदि जागोन। बेनिखायनो गोसो होनानै सोलोंगोन बेखौ आंनिफ्राय खावलायदों आरो बेखौ हुदा खालामगोन। मानो होनब्ला दानि जुगाव मोनफ्रोमबो गामियाव बर'नि जि दामजुफोर खाम सिफुं सेरजानिफ्राय लानानै जथासिम गासैबो दामजुफ्रा गाव गावनि गामिफोरावनो दंखायो। बेनिखायनो बेयाव सोलोंनायजों लोगोसे गामिफोराव सलासल प्रेक्टिस खालामबाय थागोन बेखौनो आंनिफ्राय खावलायदों। आरो मोसाखावरि हान्जाफोरा मोजाङै मोसानानै सोलोंगोन बेखौनो आंनिफ्राय खावलायनानै जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफाद जथायै जि नैबे UN एकाडेमि सनापुराव जि हारिमु मावबादा लादों बिनि थाखाय हारिमु नेहाथारि बिथांमोननिसिम फिन आरोबाव साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बुंलांबाय बेखौ बयबो जाहाथे गोसोआव लालायलायो। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दायो बे बेलायावनो गुसुं समफोरावबो बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि मानगोनां बेरेमोदै मोसाहारिया बुंबाय थागोन। नांला टाइम नंगौ जाबाय एखे खोथासो। बिदिब्ला आयंआ दोनथ'नोसै होनबाय। फरायसाफोराबो एसे फुंनिफ्रायनो फैनाय माखासेया बेखौ नोजोर बोनानै आयंआ नांथ'ला होनना बुंबाय। दायो जितु जों दिनैनिफ्राय हाबाफारिखौ लासिगोन। दा दिनै जों बेखेवनानैल' दोनसिगोन। गाबोन जोङो फरायसालि जोबखांनानै ओंखाम जाखांनानै बेखौ फैफिनबानो जाबाय दे गासिबो। बेनिफ्राय गाबोननिफ्राय जों हाबाफारिखौ लानोसै। बेनिखायनो जोंहा आनसलिकनिबो बिबानगिरिफोराबो थागोन बेयाव। दिनै माखासे हाबाफारिनि थाखाय मोनफा मोनफा हाबाफारि जानायखौ नुजाफैनो हायासै बिथांमोना। गाबोननिफ्राय बिसोरबो थाफैगोन आरो नोंसोरखौ फोरोंगोन बिसोरबो गाबोन फाथायनांबाय आंखौ नोजोर बोनानै। दा बेनिखायनो दिनैनि गोथार हाबाफारि बेखौ जोंहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय फंबायखौनो खालामदों। Kan dong lagi tamna. Namanya dengan orang ah. Masuk. Masuk dia tu dengan.